हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाला बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं दिनै प्रबीण गयारी बिथांनि डाइरेक्शन होनाय आरो गोदान जोलै ससाइटि बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानहाय फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय अख्रांनि अखाफोर दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुनावहायनो जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुरज देउरी बिथांजोंनो लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे अख्रांनि अखाफोर आबुं बर' सावथुननि स्ट'री स्क्रिप्टखौ होदों बिथां प्रबीण गयारीआनो दे लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अख्रांनि अखाफोर आबुं बर' सावथुननि शुटिंआ दा सोलिगासिनो दङ दे लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनखौहाय नायनो थाखाय माखासे सम नेना थाबावबानो जाबाय दे लोगोफोर। आसा खालामो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनखौ जोङो थाबैनो नुनो मोनगोन। Harsing